ना आङो उदैखौनो दिथिखांनो हालायला औ अरां आदा बुं नंगौ नामा मावजि फारा मोनफैबायानो हे गेन्दां अरां आदा जानायाव फैनो नायदों नामा आंनो मेथाइ लाबनो होनाय अरां आदाखौ मिमि आरो खुरखुरि 10 पेकेटसो लाबनो होखादे रायखसि साला जाबाबो थोआ दे नोंनिया खालि जानायनिल' बाथ्रा बुंनो फैयो आयौ सोरखौ रायखो नोंलाय गेद्दां ओहो मोस्रोमखौसो रायदों नोङो मानोथ' रायदों आंनि बिनानाव मोस्रोमखौ नंगौ नामा खुरखुरि आरो मिमि लांनो होदों आंखौ 10 पेकेट मा आं 100 पेकेट हैगोन मोस्रोम बिनानावनो दे होनबा दे बे अरां सासेयाबो बाराद्राय लेबेल देखायोलै बालनि बाराद्राय देखायनायफोरखौ सैबाङालै आं रखर ओं मोनफैबाय मोस्रोम बिनानाव थौ लाबोदोंलै बिनानाव लाबोदों थां बै गारियावनो दं थां लाय थां दे जागोन दे बिनानाव मोनफैबाय अरां दे जिरायथ' दे मोस्रोम आइ नों आदाजों लायरायबाय थाथ' दे आं बाहायमान साहा फुदुंना फैनि बै गेबगाङाबो अबाव थांखोबा दे जिरायथ' दे उल्लाला उल्लाला चुनना चुनना अब मैं जवा हो गई ओय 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 ओइ उलाला मा जेबो गम मोनाखै नामा नोङो आया जेबो मोनथियाखै आं मा अबाव मा जादों मोस्रोम लाहानियाव मार साफा सेंग्रा सासे फैदो थुजा बेखौ नायहैनो थु आया जेबो गम मोनाखैथ' आं बेथोनोबो थु होनबा थांनोसै थु होनबा माखौथो नायबाय थादों आं बासा गारिनि खिरखिजों नुहरदों सेंग्राया मार हेन्डसामखा आयु नोंमारगौ नामा नोंगौलै सयथिनिबो आं नुथारदों ओइ लुदुमिलाय बेसानाथ' जों सानसेबो थाङालै दिनै मा होननानै थांगोन दे नोंनो बुंनाय थै आं थानायाव नों मा टेनसन लादों नोङो जेबो टेनसन लानाङा जब तक लुदुमि है तब तक कोई टेंशन नहीं है बुझि पाइछा ओइ लुदुमि मा बुंमारगोनलै दिनै खोन्थानाय आंनो थै आं गिसाला बैग्रि जानो फैदों होनगोन नंगौ नामा आंनि खर' माथायाव बे मोनसे बाथ्राया फैनानै थायाखैमोन दै ओइ लुदुमि थांला खोनालै थु थांफिनसै न' माबा फैबा फैनानै आंखौ मा लाजिनोसो ओंखारसोबाय एखे थों सोबानानै सोर फिदिं होगोन देलाय गथ' गम मोनाखैबा थौ होमबालाय नोङो सिगाङाव था आया बे सैमा बुन्दायासो आयु सेंग्राया जि साफाखा मोखां गुवार दाब्लाब्ला आंदो समायसोगोन आंनो बेनि नाम्बारखौ मोनबा नांथारगौमोनहाय बालनि आया लुदुमि मोनसे दस मा सिरि मोदाय रखम थाफैदों ओइ लुदुमिमोन मा सिरि मोदाय रखम थाफैदों माथो गैया माबो गैया आया मा सानबाय थादों नोंसोरलाय माथो होबाबो माथो होनायाखैदि माबा बैग्रि लायनो फैदों